माथो बेटारि गारिफोराबो दिनै गंसेबो फैयाखै। लोगोफोर, बोरै दङ? मोजाङै दङ ना? आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै। दिनै 2-3 साननि उनावसो भिडिअ हगारनाय जाबाय आरोना। भिडिअ हगारिनि जाहोनानो जाबाय लाइन गैयामोन आरोना। माथो बुंबावनो आरो लोगोफोर, अखायानो हागायाखैमोन, नै दिनैसो एसे हागाबाय आरो जोंनिथिंजायबो दैबाना जासाबदोंमोन आरोना लोगोफोर। जोंहानियाथ' सिथ्लाया लोमदोंआनो, हान्थुसिम जाहां जाहां जादोंमोन आरोना। ओमफ्राय दिनैसो एसे रानबाय। फुरा समान जाजोबदोंमोन आरोना लोगोफोर दैया जोंहानिया, हाखर, सिथ्ला, लामा फुरा सेस। जोंहाथ' नाबो हगारदोंमोन, नाफोराबो सेस खारजोब्बाय, गैला, थांजोब्बाय आरोना। जोंहानियाल' थाङाखै देनाय, मानसिफोरनियाबो थांदों। आङो मालाबा हगारगोन र' लोगोफोर, सम मोनबाथाय। एडिट खालामनो सम मोनाखै आङो। दैबाना जानाय भिडिअखौबो आङो हगारगोन सानदों। नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना जोंहानाव बेसेसो दै लोमदोंमोन। थेवब्लाबो लोमद्रायनायनि भिडिअखौ आं लानो हायासै, मानो होनबा हरमोन नालाय, लाइनबो गैयामोन, खोमसि, आं मोजाङैनो लानो हायासै आरोना। ओरैबायदि दै जादोंमोन, माने ओरैबायदि अखा गोसा हादोंमोन ना हराव, माने सेस लोमजोबदोंमोन आरोना लोगोफोर। गुबुन जायगाफोरावथ' बांद्रायसो लोमबावदों आरोना, जोंनियावथ' एसे खमानो। बेलाय माथो लाइमोननि बिमायंनि फिसाजो बिबारिसो खोना? ए, मैथास्रियानोसो माथो। औ, आंलाय नोंखौ नंगौना नङासो सानबाय दङमोन भागिन। असिना नुलायदोंहाय, गुफुर जानाय बायदि नुदों आं मानसिखौ। नंगौ नामा आनै? औ, मा दिनै हारसिं फैदों नामा लाइमोनालाय? माबा लाइमोन आब'आ जोंहानाव थाला दानिया। ए, सोरनावथ' थायो होमबालाय? बिमानै रानावसो थायो दानिया। ए, होमबा बियो हौवाजों थांमारला? ओहो आनै, थांलानो, फाथैलाय बिसिसिगोनसोनो। आयु हाबाब, थांनांगौ। माथो बुंबावनो आरो आनै, लाइमोन आब'आ दा अनजालु गुमैजों थांलानोलै, जेमान हाजार थांनो होबाबो थांला माथो। आयौ, थुमथुयालाय बुजायदोंना बुजायाखै फिसाजोखौलाय? बुजायदोंथ' आनै, मादैयाबो बुजायदों आरो दादायाबो बुजायदों आरो आंबोसो बुंबावदोंमोन। आंखौथ' बुंनायखाय गाज्रिखौनो मोनदों खोना बियो। ए, माथो बुंबावनो आरो। ओमफ्राय नोंसानि नानि फिसाया मोजाङै दंबा? जायदुमा दङो, अमाजोंनो गेलेबाय थायो। अमा? ए, अमा लादों नोंसा? लादों माने मा बुंबावनो आरो भागिन, सोरानिबा अमा माथो बिगोमायानो ओंखारासै, जोंहानाव थाफैदोंमोन। आंलाय गोमागोन होननानै अमाखौ खानाबो दोनबाय, सोरबाफोर नागिरनो फैबा हरगोन होननानै। माथो रावबोआनो लांफैयासै, बिगोमायानो ओंखारासै अमानिया। अ, ओमफ्राय नोंलाय मा हाथाय खालामनो फैदोंमोन नामा? औ, फंबायखौ फैनो होदोंमोन आङो, गैया, फैयानो बादोंनो अखा बोथोरखाय। ए, बेनोथ' आंहाबो बनानो गैया नै, बेनिखायनो आथिसे बायना लाबाय। थौ, जोंहानाव खेबसे हाबना फैनि। ए, थांलायला खोमा नै। थौ, मानो नांलाया जानो? थौ, साहा लोंना फैनो हागोन दे। ए, थौ थौ, अब्लालाय नोंसानि नानि फिसाखौबो बेसेसो देरखो नायना फैनोसै होमबालाय। औ, थौ, नायनो हागोन दे। फैनांगौ गेजेर गेजेर, गावसोरा फैनानै थाङा। लाइमोनाबो बिमानै लानावसो थांलायबाय, जोंहानाव खेबसेबो फैयासै। औ, फैनाय जायासैनो दे, थौ। दरमाहाखौबोथ' मोनखाबाय आंहा, दायो बेलासे रिसार्ज सोहैनोसै। रिसार्ज सोनानै ओमफ्राय दिल्लुनो लागायना होजोबनोसै आरो रिसार्जखौथ' आङो फोजोंसार आदानोबो सोनो होनो हायो, थेवब्लाबो नाङा, बेयो आंनि नाम्बार गोदानसो, अबावबा मोनथिला बायबा उनाव। आंनि सिक्रेट नाम्बारखौ रावनोबो होनो हाया माथो बेथो। बेनिखायनो दिनै आङो हारसिंनो थांगोन, रावखौबो लोगोबो लाया। रिसार्जखौ सोनोसै, 100-150सोआव मोना मोनाथाय, एयारटेल बावसो। गांजेमा गोसोम रानि, जाबायना बेदरा? मोनबायना? आंखौ मानोबा दिनै ओंखाम उखैसोदों। औ, जाबाय, मोनबाय आब', जानो हानाय जासिगोन। दे होमबालाय। माबा गांजेमा गोसोम रानि, मैया खिन्थु नोंनिया बेदरा बेसेबा गोबाब जादों दे, दिनैबो गोबाब खालामदों नामायो? इथोस्रि आब', आंथ' मैया गोबाब खालामनो होननानै खालामाखैना, बोरैबा जाफ्लांबाय आरो। बिदि होननानै आरो दिनैबो गोबाबै संना होगोन नामा आङो? दे, मानोना आं गोबाब जाबाथाय बिराद गाज्रि मोनो ना, लागिबा संख्रि नाङाबाबो फोनना जानो हायो। आं गोबाबबा बोरैबा मोनो आरोना। अ, नंगौ नामा? गोबाबसो माखौबा गोबाब जानो हाया, सानसे गोबाब जानायखौनो माखौबा बखिसोदों। तू तो गया लैथोस्रि आब', तू तो गया। तुम्हारा। त्रिलोकी साथ बेरकत होने वाला है रे, बेरकत। दे मोनबाय दे, खुरदो गांजेमा गोसोम रानि। जागोन दे लैथोसे आब', खुरनोसै। जेनेबा नोङो गावखौनो मा सानना लादों हा? नों तिलुखौ लानानै, तिलुखौ मोननानै जेनेबा बिराद खुसि आरोना। नोंनि बे खुसिखौ आङो भंग खालामना होगोन, मिथिबाय? गांजेमा गोसोम रानियाथ' जेमान मोजांबाबो नोंसोरो मोजांखौ नुखाया। मावबाबो मावनायखौनो नुवा, खालि खामानि थिननायल', गावसोराबा मोनसे खामानि मावा। बिबारि बाजैखौ लाबासो एसे जिरायनो मोनसिगोन खोमा आं, नङाबा बिसोरो आंखौ बा रुवाथि ना रुवाथि रखमानो खालामथारोहाय रखर। आंहाबो ओंखामफोरखौ थाब थाब खुरनानै, थोरसि लथा सुनानै, दुगैखांनानै आरामसे सौगाव ओंखारना थांनोसै, ओमफ्राय रिसार्ज सोहैनोसै ओमफ्राय। थुनथुलु, नोङो माम उखैबायना? र' आया नोंनो फैनानै माम होगोन दे। खुरना होबा मार मोजां मोनखायो आरो। बेलाय अमाजोंनो गेलेगासिनो। आलासि आब' फैदों? औ आइ जायदुम, सिनाय हादोंना हायाखै? बै सानसेखालि फैनाया, लाइमोन आब'जों फैफानाया। औ नानि, औ बिबारि आब'आनो दे आङो। बेयो जाबाय थुनथुलु, आंनि लोगो। माबा थुनथुलुआ फार्स्ट टाइमाव आंजों लोगो जानो नागिराखैमोन, ओमफ्राय दा मा लोगोखा आंनि। आंखौ सिनायनोनो हायामोन बियो, ओमफ्राय दासो सिनाय हाग्रा जाबाय, आंजों लोगो जाग्रा जाबाय। आङो बेखौ खुरनाबो होयोसो, खुरना होबाथाय उन्दुना होलायो। एहे, नंगौ नामा? दे दे, बिदिनो खुरना होबाय था। दे होमबा बिबारि भागिन, जिरायथ'नाय, नै बेयाव सियार दङ। दे जागोन दे आनै, जिरायगोन। आयै, आङो मेथाइ लाबोदोंना लाबोआखै? ओमफ्राय जुनथुलुनोबो आदार होनांगौमोन ना, उखैबाय। दे होगोन दे, सिगाङावनो आं आब'नो साहा फुदुंना होग्रोनि र', नों आब'जों रायज्लायथ' दे। लाबोदों दे, नोंनि थाखायबो मेथाइ लाबोदों, केक लाबोदों आं। दे होमबा थां, फुदुङै थां, आंबो आब'जों साहा लोंफागोन केकजों। दे बिबारि भागिन, जिरायथ' दे, आङो साहा फुदुंहैनि र'। आनै, फुदुंलायाबाबो जागौमोनलै, बहाय दसेनो फुदुंखांगोन। दे दे अब्लालाय। जायदुम, मा खौरां, मोजां ना? औ मोजांथ' आब'। सासे आब' बावालाय नोंजों फैफानाया? अ बियो ना, बियो आलासि जानो थांदों। ओमफ्राय मा, नोंनि अमाया नोंजोंनो थाफाबाय थायो नामा? औ, आया हाजिरा मावनो थांबाय थायोना, आंहा रावबो लोगो गैया जायो, ओमफ्राय आङो झुनथुलुजोंनो लोगो जाबाय थायो। ए, नामाबो झुनथुलु नामा? नामबो दोनलायदोंबा, सोर दोननाय? आंनो दोनदों, समायदोंना नामा? औ मोजांथार दे। माबा बिबारि आब', झुनथुलुखौदो आंखौदो फट' थिखांनाय। नोंनिया मबाइल गिदिर दङ ना, केमेरा गोनां? जोंहानियाव गैया। आं मार फट' थिखांजानो लुबैयो झुनथुलुजों, नाथाय जोंहा मबाइलानो गैया। दाब्ले आब'नियाबो गाज्रि जाबाय मबाइलानो। ए दे दे, थिखांगोन दे, आं थिखांगोन, मोजाङै था दे। जागोन दे बिबारि आब'। जाबाय दे। आरो मोनसेबाव थिखांबा आब', आरो मोनसेबाव। दे दे, जाबाय दे। फट'खौ ओइ मोजां नुदोंना? मार मोजां नुखादों झुनथुलुखौबो आंखौबो। आब' बिबारि, फट'खौ दाननाङा दे, दोनबाय था। जागोन दे नानि, दाना दे आङो। हेलौ। मा खालामदों? नों हरनाय फैसाजों आङो बेदर लांनो फैदों र'। मा बेदर? बोरमा बेदर जानो लुबैसोदों, बोरमा बेदरखौनो एसे लांनोसै र'। दे, आंबो जाहैनांगोन नामा? फैबानो जाबाय। ओमफ्राय माथो खालामदों नोंलाय? नोंसा आगैयालाय अम्बिकिया? दङो, बेबो खामानि मावगासिनो, जि सुगासिनो, दिनैसो एसे सान्दुं दुंदोंना। औलै, नोंसोरनिथिंजाय दैबाना जायाखै नामा? जादों, दै जासोदोंमोन, सिथ्लायालागै फैदोंमोन जानायाबो। अ जोंनिथिंजाय एसे खम, ओरै सिथ्लायालागै फैयाखै फैनायालाय। जोंनिथिंजाय जादोंलै, सिथ्लायालागै उथिदों दैया। अ आरोथ' गुबुन जायगाफोराव जाबासि बाना जादों, भगबान नुबाथाय बोरैबासो मोनलायलाङो। औलै, ओमफ्राय नोंहालाय मा हारसिं नामा? औ हारसिं, आबैयाबो फैयासै आंजों दिनै। ए मानोथ' फैयासै, हारसिं फैथारबाय? आबाया फैनो बादोंनो दिनै, बेनिखायनो आंनो हारसिं फैबाय। अ दे होमबालाय मैनाथि, लाखिनोसै नामा? नोङो न'आव थांग्रो। औ दे, आंबो बोरमा बेदरखौ बायग्रोनि र'। दे, न'आव थांबाथाय सोलाबबाथाय हरबानो जाबाय। औ दे, जागोन दे। आदा, मा ओंख्रि संनांगौलै? ओंख्रिया दिनैथ' जेबो गैया न'आव, दाउदैयाबो गैला खोमा न'आव दैसेबो। गैला। दे होमबा आं दाउदैखौनो लायनोसैलै, ओंखाम गोजा जानो बायोलै जेबो गैयाबा, लायनि र' दाउदैखौनो जरानै। थाङोब्लालाय लाय आदा। मालायबा नोंस्रा मैनाथि बाजै लाबो दिनै बोरमा बेदर जागोन, नोंस्रा बाजैया हाथाय खालामनो थांदों, बेदर लायनो थांदों। बा मालाय। औ, आंनो मैया फैसा हरदोंमोन सोनानै। अ। ना जोंहाबो बेदर जानोलै। नोंबा दा मा जानो लुबैदों आदा? नों जि जानो लुबैदों बेखौनो लाबोबानो जाबाय। बेदर बायनोबो दिनै फैसायानो थोस्लाबनाय नङालै आगै। 1000 दंमोन मैया मैनाथिनो आं सोना होबायना। अ दे, अब्लालाय दाउदैखौनो लाबोबानो जाबाय आरो। उम। आदाया मैनाथि बाजैखौ जोबोद अनो माथो। दे, बिदिनो अनलायनांगौ। दानिनिफ्रायनो एसेबां अनखायो, उनावथ' आरो बेसेबा अनखागोन खोमा। एबारो अनजालु आदानि संसारा मोजां जाबाबो जासैलै आरो, खेबसेथ' गाज्रि जाबाय जाबायानो। आंहाबो ओंखामखौनो संहैग्रोनोसैलै, ओमफ्राय दाउदैखौ माजों संनोसै? आं आलुजोंनो संनोसैलै।